आच्छा थिगासे गोदान मुगानि गोदान मोसानाय रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का आराम से लेने का आरे सलेबाय आं बुजिनो मोनासै दे बे मोनसे मोसानायनि डान्स स्टेपसो जाखो ना भिउस लाबोनायनि मोनसे फर्मुलासो जाखो ना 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 बर' सेंग्राफोरखौ फाग्ला खालामजोबनायनिसो फर्मुला बेलाय अपने हो गया अपने को सिर्फ पानी निकालना है तो बरायबाय तो गिबि गिबियाव नोंथांमोननो गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाखाबाय तो नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थाम्बनेलाव नायना मिथिखाबायानो जानो हागौ जों मानि सायाव बाथ्रा सावरायनो नागिरदों जों ओरैबायदि बाथ्रा सावरायनो नागिरदों आथिखाल जाबाय गोदान मुगा जाबाय गस्लाफ्राबो गोदान जाजोब्बाय आथिखालाव बोसोरसेयावनो साब्रै साबा एक्स गार्लफ्रेन्डबो ओंखारलायलाङोनो थिग बेबायदिनो जों गोदान जुगनिजों लोगोसे गोरोबफानानै गोदान एक्टिं गोदान मोसानाय गोदान फर्मुलानि सायाव बाथ्रा सावरायगोन समझ रहे हो आप समझ रहे हो आच्छा खाहानिया बिदिसो जाबाय दाना जोंनाव कारबो गैया बाइकबो गैया साइकेल बोरायसो दङ खिन्थु बबे पेजआव आपल'ड जादों नागिरनि अमा बिथै आच्छा थलाय नायलांबावनि सलेबाय मा दं बेयाव आबे साले बेफोरखौ मोनोब्लाना थरसे गारमारनांगौलै होमबासो थिग जागोन साला बेफोरबायदि मिमार्सखौ दानस'ला मोजांखौबो गाज्रि खालामग्राफोरखौ मा खालामनांगौ रायजोबो मिथिगौ ना ससे दख'ना आरो लोगोसेनो ससे लंपेन्ट गानहोनानै लामा बेरायहोनांगौ बिसोरखौ कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर तो बेनि बेलायाव आं फंसेल'सो बाथ्रा बुंनो सानदों बेनो जाबाय नाय यार जाय बिथांमोना मोजां मावलांदों बिथांमोनखौ जों जेब्लाबो रेसपेक्ट आरो साबायखर जासि आरो लोगोसेनो नोंथांमोना जायफोर बिथांमोना गाज्रि मावदों नोंथांमोना बिसोरखौ गाज्रि रिप्लाय होबाबो आं जेबो बुंनो थाङा नाथाय मोजांखौबो रायो गाज्रिखौबो रायोब्ला सोर ओंखारबोगोन आरो जोंनि जौगानायनि खामानिखौ सोर मावगोन प्लिज यार एसे बुजिनो नाजादो ये बड़ी अच्छी बात कही आप ओह माय गॉड बुजिदों बे गोदान मुगानि गोदान टेलेन्टेड मोसानाय दां तो जिखियानो जाया मानो ससे नायबावनानैसो बुंसै आं थौरु बिदिब्ला रायजोफोर बर'निबा मा होनलायलाङोथाय सलेबाय आंथ' फैखोनाय फैलालाय मोसानाय बायदिसो मोनलायलांबाय दै मजा आया खिन्थु रायजोफोर मोनसे खोथा मालायखौ कपि खालामनो थांनायावनो बोरैबाफोर गामसायासो उरायलांबा खम खस्थ' जागोन बे केमेरामेना नुफ्लांलाबायबा एसे साबधान आदै नङाब्ला बै नुनाङै जिनिसफोरखौ नुफ्लांबा दिगदारानो जागोन बेलाय मा जुगनि डान्स जालायखो आं बुजिनो मोनासै रायजोफोर मा मोसानाय होनगोनथाय थ' मोसानायखौथ' एसे हमदांनो हादों र' गोदान मुगानि होननानै स्टाइलसो जाखोना माखोथाय खिन्थु जोंना हारामि सलेबाया होनदों ते बोरैबाफोर जुदि लंपेन्टआ गुलाङोबा दिगदार जागोन नालाय ओंखायनो मोनसे गुलांबाबो जेबो नंला गांसेयाथ' थालांखाथारगोन होननानै गांनै गाननाय बायदि मोनदोंनो मारो आंखौ गोसोथा नोङो आंखौ गोसोथा नों आंहा मा गैया आदैनावबा मा गैया बेखौबा जों बुंनो हाथ'नाय नंला दै डाक्टारनाव खनसे थांग्रोनांगोन मा दं मा गैया बेबा नायग्रोनांगोन मोजाङै खोन्थाथ'नो हानाय नङा दारि गैया खानाय गैया आरे आमायसो दारि खानायालाय बयनावबो थाखायोदां माने नोंनाव बैयो गैया माने मा सलेबाय माने बेनाव केटिएम होननाया गैयादां आंखौ गोसोथा नोङो मैथालि बाजारि नो
भिडिअ बानायनायाथ' बानायदों र' बानायसो खिन्थु मोनसे खोथा नोंथांमोना सिगां भिडिअ नायनाय समाव नुहुरदोंमोन ना सासे सिख्ला थाबायलांदों ना मादों थ' जिखियानो जाया बादो खिन्थु पाब्लिकआव फैनाय सिख्लाया जुदि थाबायबोनाय सिख्लाया जुदि खोनानानै गावखौ बुंदों सानदोंब्ला उदै बिगुर खिन्थु जिला लांनो हागौ दै मायाबा खिन्थु गेबुलाबायबा दाया गैया दै समझ रहे हो समझ रहे हो आप समझ रहे हो दानिया बिदिब्ला जोङो आथिखालनि सेंग्रा सिख्लाजों लोब्बा थानाय माखासे खोथाफोरखौ सासे सुबुङा स्पिच होदों मोजाङैनो अब्ला जोंबो थौदे एसे नायनानै लादिनि सिगाङावनो जानुवारि सानै थैलायबाय 9 गथ'आनो सुइसाइड जाना थैदो हौवा मोनैनि थाखाय नंमारगौ नंमारनायालाय खोथायालाय आथिखालाव नुयो जोङो उन्दै बैसोनि सुबुंफ्रा मबाइल लादों अनलाइन क्लासनि नामाव बिमा बिफानिफ्राय मबाइल लादों अनलाइन क्लासा जुदि 1 घन्टा जायोबा होमबा सानसेयाव 5 घन्टाखौनो आदा जनि सिन्स आरो लोगोसेयैनो जोंहा आब' मानिनां साननि लियन आरो मिया खालिफानि माने बोसोनखौ लानानै ओंखायनो थाब हाबा जानो नागिरदों साबधान रायजोफोर आरे सले भाई एग्जाम्पलबो नायहरथारगोन नामा उन्दै बैसोआव जायफोर मबाइल लानानै माने सालायनो रोङाहां सालायनानै आथिखालाव माबायदि टेलेन्टेड एक्सन ओंखारदों थ' बिदिब्ला नायना ला क्या सीन है वाह क्या सीन है नानियाबा बबे स्कुलनिफ्राय PhD खालामना फैखो आंबो मिथिला दे खिन्थु थौदो बिदिब्ला जोंहा नागिरहैबावनोसै मा दंबावो हिनजावसा गथ'आ नायनो फरायनोनो हौवा नांगौ जाबाय दा फार्स्ट इयार फरायबानो हौवा नांगौ जाबाय बे मा बाथ्रा बे गोदान मुगायालाय सिख्लाफोरनो माबा मुहिनिसो रानना होबाय नामाब्रा सेंग्राफोर नांनायनि थ' जिखियानो जाया मानो थ' गासिबखौबो बुंबाथ' एसे गोरोन्थि जागोनानो गोबां सुबुङानो दङ गावनि थांखिजों खारलांनानै गावनि लामाजों खारलांनाय बेफोरखौ लोब्बा होआलासिनो खिन्थु मोनसे खोथा जों बबे खाफालनिलै भाइ जों बबे ग्रहनि मानसिजोंलाय माथो जोंलाय सासेबो मोना तुमसे ना हो पाएगा आरो गोबां सिख्लाफोरखौ आं दायो नुदों सेंग्राफोरनि न'आवनो थाङा थायो बेफोर मा बाथ्रा आरो ओरैबायदि बुंबाय मबाइल नायै दा सेंग्राजों रायलायाबा आच्छा गथ'नाया बिदिसो सले भाइ बे न'आव थायैनो भिडिअ खालामैनो बिसोरो माने एसे गारलायलायबानो हगारो भाइरेल जानायनि मेन अस्त्र बुस्थुआ माबायदि दिनैसो मिथिबाय ओंखायनो साबधान बारा थांलाबायनाङा सिख्लाफोर नङाबा बोरैबा 9 मासनि जुदि जिअ रिसार्जआ हाबनानै थायोब्ला 9 मासनि उनाव ओंखारगोनबो समझ रहे हो आप समझ रहे हो वाह क्या सीन है क्या सीन है आंथ' बुजिखायासै रायजोफोर बे मोनसे आयदा ना मोनसे डान्स स्टेप ना मोनसे फर्मुला थ' जिखियानो जाया रायजोफ्राबो एसे मिथिदों खोमाथ' नायना लानि थ' बिदिब्ला रायजोफोरनिखौनो एसे नायनोसै उइदाउट मेकआप इउ आर लुकिं ना गस्लाखौ बोखार हायोब्ला बहुत तेज हो रहा है आरे हारामि आंथ' फरायबावला दै माखासेखौ थ' बास बांद्राय सावरायबाय बिदिब्ला आं मोनसे बाथ्राखौल' बुंसिगोन सारभेस खालाम नोंबा मा रायलाया थ' बास दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय थाबाय थ' नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला आरो लोगोसे गोदानै फैदोंब्ला बै साबस्क्राइब बाटोनखौ आखाइजों थुयो ना आथिंजों थुयो ना गन्थंजों थुयो ना उदैजों थुयो ना सुन्दायजों थुयो नोंथांनि गोसो नाथाय क्लिक जानांगौ स' बास बाय